खुलुमबाय सोनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजि फगवाननाय महरलाय सोनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोबबाय नालाय मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो मा होननानै बुंबावनो आरोना दिनै आं बिराद मोजां मोनसे गोसोखांथि हिसाबै ब्लग सोनानै दोननो सानदोंमोन नाथाय मैया मोनायावनो बिराद अखा बारहुंखा बारनानै कारेन्टआनो गैया आरो जोंना मबाइल बेटारिफ्राबो एसे दुरबल सोरांनायजों सुइच अफ जानायजों अके सुइच अफ जाबाय दोनबाय आङो फैया कारेन्टआ नै 2टासोआवसो फैबाय आरोना ओमफ्राय सुइच अफखौनो चार्ज होनानै फुल चार्ज होनानैसो आं दासो नोंथांमोनखौ इन्ट्र' मारनानै लाबाय आरोना हासिब लालायलायनानै माने आं न' सिङाव जुनारफोरनि नायदो बे हा हुफोरा माने गथ'फोरा बालाबासो जोङो बिराद गेलेफैखांबाय ओमफ्राय येस जोंहा दिनै नानि फिसानि हाबा फिसा आरोना फार्स्ट हाबा दै सारनायनि ओंखाम जाहोनो नागिरदों जिहेतु आं सिगांनि ब्लग्सआवहाय नोंथांमोनजों शेयार खालामदोंमोन ना मानसि न'खर थांनाय ओरैनो थांनाय आंथ' थांफादों जेनेबा साइड ज' थांदों आरो ओमफ्राय बेनिनो लेंहैयोमोन आरोना नानि फिसाखौ माने दै सारनायनि ओंखाम जाहोनो नालाय नानि फिसानि बुरैखौ लेंनो थांदोंमोन आरो बेनिफ्राय दिनै जों फुंनिफ्रायनो लुखुर लाखार खामानि मावबाय फुङावनो थाब थिबथां दालि फान्थाव भाजा टमेट' बाथोन संलायनानै माने मायाबो बेलेग जायगायाव थांगोन नालाय अबेबा मिटिं दङनो थाबथां थिबथां संनानै आङो 9:30 एसे बारनाय लोगो आब'मोनाव मोनहैनाय आरोना ओमफ्राय आं मोजां ब्लग लानो नागिरदोंमोन अमा गोदानाय अमा दाननाय बायदिसिना गैया मबाइलानो सेस ओमफ्राय जेबो नंला दा आलासि दुमसि ओंखाम जागासिनो दङ आं ओंखाम खनसे जानबावनानै फैबाय आरोना माने कारेन्ट फैनायखाय बेस्रा मा खालामनो दैयाथ' गैया आब'मोननि टेंकियाव आरो माखासे सोबावनानै दा आरो जोंनाबो आजावनांगोन ना बाल्थिं बुल्थिंफोराव आजावनानै आङो बन्द' खालामथ'नानै जोंना आजावफैबाय दा जोंनाव टेंकियाव सोगासिनो दङ आङो एसेयावनो ओमफ्राय नानिमोन मा खालामनो लेथेर फेथेर फुल गेलेनानै माबा हा गाग्लिनानै आरो जोंनाथ' मा होनना बुङो सोनाफोरनि हाया अखा एसे दै एसे मोनबाय होनबाथाय माने जुथा रोजा गाननानै माने गाखोनाय बायदिसो आरोना ओरैबादि सिथाबो थ' बिनथेर ओरैबादि जाब्रा जानानै दङ आं दा बेखौनो साफा खालामनानै एसे जि जोम नै ओंखामा गाबबाय आं जानानै फैनाया गानस्लायनानै थांसै आरोना बोथोराबो थान्दाखा बारबा दुगैबाय थाला सानबाय आङो ओमफ्राय आब'नि एसे बिमामोन बिदामोन आलासि फैदों बिसोरनो ओंखाम खुरनानै होबाय आरोना ओमफ्राय बिबैमोनहाबो दाबो फैथ'वाखै ओमफ्राय बुरैयाथ' जोंना बिदिनो खोमसि बेलासिसो फैखायो नालाय गामिना माने सिन्था गैया आरो दायोसो ओमफ्राय दा आलासि जाखिनि एसे दङ बिसोरखौ बिदाय हरगारसिगोन आरो बेनिफ्राय मोनजोब्बायानो अलमस्ट ओंखाम ओंख्रिफ्राबो आं दा बयलार संनानै फैबाय टमेट' बाथोन एग्लिनानै फैबाय ओमफ्राय सोरजोंबा एसे एनै माबा एरफानानै फैबाय आरो आङो ना आब'मोनजोंहाय बिजावजालि आब'मोनजों बेनिफ्रायहाय आं दा फटाफट खालामनानै ड्रेस गानस्लायनानै थांनोसै आरोना नै नाइटिसेयाव दख'ना गाननानैसो दहायो मा खालामखो मा माखो होननानै नायहैदोंसोमोन नायहैनो थाबथाबोनाय आरोना उफाय गैया थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो दसे न'नि हाबाफारिफोरखौ मावस्रां इरिस्रां फिसाजोखौ आथिं आखाइ सुस्रां होनानै ओमफ्राय उन्दुलांबाय गथ'आ बिमायाबो स्राय गानस्लायनोबा मैयानि दख'नायानो आरोना थांबाय आरो खुनानै दोनफैफिनखानाय नालाय आरो बे अखा दोमैनाय मानायावलाय सोर सुनो ओंखायनो बेखौनो स्राय गानफिननानै सुइटार बोराय बैयामोननि फाफ्लियाव जिरायलायनायखौनो गाननानै ओंखारबोबाय आरोना आङो थानोबो सुखुवा उन्दुबाय दसे उन्दुजागौमोन फुंनिफ्रायनो लुखुर लाखार थानोबो सुखुवा बैयाव ओमफ्राय बिजावजालिफोरखौ गोसोखांनानै ओंखारबोबाय आङो बिसोरबो हरलायलायबाय थायो बोथोरा आरो बिराद थान्दा थाजिम मोजां आरोना गुदुं एवनानै जाथावथाव संनानै जाथावथावनो गोजांस्रोलायनाय ओंखायनो बुख्रा मोजां सुथाखौनो गाननानै फैदों ओमफ्राय साफा सुनानै दोनो अब्लाबो मोना सिङाव थाबाय थानाया ओमफ्राय बिखुनजो बिमामोनहा दाबो सफैयाखै आरोना बुरैया फैथ'वाखै समाया खयथा जाखो समायाव नुजाला नामा आंहालाय 4:50 जालायबाय दाबो फैया बुरैयाबो जा स्टाइल बराखा दा फैथोंल' रायगोनसो आङो फाग्लिफोरखौ बोथोर मोजां नोङो थाबथां सुथां फैबानो जायो उल्था फैफिननानै ओमफ्राय आङो दैखौ बन्द' खालामसै आरोना बोखोनोनो हायासैनो माने जोंनाव जाखांनानै दसे हरबावदोंमोन नालाय है थोखासिगोन टेंकिसे जाखासिगोन आरोना टेंकियानो बेसेबांबा गिदिरखा नोगोद खुज्रायनो बख'नोसै आङो दासो फैहांदों आरोना बेल' आरो दंबावो दे बुरै दे दिनै बोथोर गुसुखाय गोथांखौ बारा इन्ट्रेस्ट मोननाय नङा मोजां नुजोबदों मोजां नुखादों है जि गाननाया जेबो नङा बुरै मानसिफ्रा आरो गोदोनि मानसिफ्रालाय बोरैथो थायोमोन हाग्राफ्रावलाय दंफां बिगुर आरि गाननानै
खोमादों बिलाय माथो दिनै बेसे मोजां गोथां नोंनि गाननाया नोंनि जोमनाया गोथां गोथां मैया मेख्लामोन दिनै बिलाइखौ फट' दख'ना गाननानै बालें नुलायबाय आधा केजि खमायबाय मैया गाखोनानै मावगासिनो दङ सिबाय एकदम हायला हायला मावगासिनो आरोना आं बेनि ब्लाउस गानस्लायखौ हाला आङो एसे एरसिनबावबाय ओमफ्राय बुरि बुरियाल' जायो नामा नै आंबो मिन्थियां जानो लुगैबाथाय लुगैबायसो आंनाबो आरो जाग्राबा सानसेनिफ्राय नङाना आंबो दा मावै मावै आंगायलांगोन ना सोरनोबा हायना होबा आरोना ओंखायनो हायैनि सिगाङावनो लागाव दहाय फुङाव एरै एरै थांखाबाय ओमफ्राय आरो माथोबाव जानोबाथाय आंना जानो थालिर बालि गैया आरोना अमा बेदर न'नि अमा सेक्रा बेलाय बे बेथलाय गुड जादों अमाया सेक्रामोन नालाय बिथाया बांद्राय गैयामोन ओमफ्राय जा गोथाव जादों आरो मा जादों मा जादों मा जादों जायानो जानो जाबो जा फिसौसो जायो सासेया बिनानावखौ नेगासिनो दङ बिनानाव उन्दुलांदों नालाय बेदर मोजांबो एवदों अमा बेदर जायैफोरनो बयलार होगोन आरोना जानानै लागोन सनाबो खावब्लेब्लेनो 1.5 केजिसो बाराय होनानै लाबोसै मेजेमखौ आरोना आलायार'नि एक्ट्रिससो माथो जाखो आहाबो नै आहाबो ओइ आबो रबिलाखौ समायगौमोनहाय मोसाबा फाग्लिखौ खथ' मोजां मोसादों मालाय आबो बेसे मोजां मोजांमोनहाय हनै आयदा जानसि मावो आबो रबिला मोसाबाय आथिङाव गुजोबगोन दानो र' मिलायो मिलायथारो आयौ मालायसो मथो मथलो मोज्लाय जानजा नै बिरासो मोज्लाय दे आयै फिसालाय जा नायबाय ओमफ्राय आंजोंबो ओरैबादि जारला आरोना बे मोसानाय आरिनिफ्राय उनावनो माने आं भिडिअखौनो लानो रोङासै आरोना माने खोमसिबायबोमोन नालाय ओमफ्राय एखमबा कारेन्ट थाङो एखमबा माय बिदिनो मबाइल टर्च सुनाय मा सुनाय माने आरो खामानियाबो एसे फिर जाबायना ओंखाम खुरनाय मा खुरनाय भिडिअखौनो फुरा लानो रोङासै आरोना ओमफ्राय लास्टआव बिदिनो खामानि दामानिफ्रा जोबगौ माने 10थासो जाहैदों आरोना 10ता एसे बारहैदोंदां थ' सिनाफोर आं बेखौनो फिसा ब्लग बानायबाय थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय